खुलुमबाय आं गहपुरनिफ्राय मन्दिरा मुसाहारि इउनाइटेड निउसाव बयखौबो फिन बरायफिननाय थाबाय। दिनै बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा खुंनो लानाय बोसोरसालिया जथुम्माखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दा दसे उनावनो सायनासालि बेखेवनाय, फांस्लां बेखेवनाय, जयग मण्डप बेखेवनायखौ जागायजेनसिगोन। बे हाबाफारिनि फुंबिलिनि जयगखौ दैदेनो मानगोनां मुस्रि बानेश्वर बसुमतारी बाबाया। गाहाय फांस्लां बेखेवो मुस्रिमा बैजयन्ती बसुमतारी। आफादगिरि आलुफारा गामि पन्चायत गोसोखां रुंसारि रबिन नार्जारी। सायनासालिखौ बेखेवो मानगोनां मुस्रि रानदीप सुतिया। ALRS पाब चायदुवार ब्लक गोसोखां रुंसारि रहेन ब्रह्म नार्जारी। जयगलयखौ बेखेवो मुस्रि रबिराम ब्रह्म। दीक्षागुरु गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम प्रचार संसद गोसोखां रुंसारि आनन्द नार्जारी। जामुंसालिखौ बेखेवो मुस्रिमा पल्लबी नार्जारी। आफादगिरि उत्तर कलाबारि गामि पन्चायत गोसोखां रुंसारि थिलेश्वर बसुमतारी। मावसोम बादाखौ बेखेवो मुस्रि फैलाव दैमारि। गाहाय फोरोंगिरि माइदांस्रि बर' गोजौ फरायसालि गोसोखां रुंसारि रनजित ब्रह्म थान्दै बादाखौ बेखेवो मुस्रि अजय नार्जारी। गाहाय फोरोंगिरि माइदांस्रि बर' गेजेर फरायसालि। लोगोसे बिथांमोना बुंथिबावोदि कभिड बेरामनि साग्लोबनाय समाव सरकारनि माखासे नेमखान्थिखौबो मानिनानै सोलिलांनांगोन होननानै बुंथियो। इउनाइटेड निउसनिसिम जों रोजा रोजा साबायखर होनायजों लोगोसे बरायनाय थाबाय। दिनै जोंहा 21 जानुवारि जोंनि बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोमनि बोसोरसालिया जथुम्मा। नै दा जोङो गाहाय फांस्ला बेखेवग्रोदों, बेखेवखांबाय। जोंहा आलुफारा गाम पन्चायतनि आफादगिरि मानगोनां बैजयन्ती बसुमतारी आइया आरो बिनि उनावहाय गाहाय पेन्डेलखौ बेखेवदों जोंहा फुबसुदार ब्लकनि गाहाय मावफुं भिडिअ मानगोनां रानदीप सुतिया सारा आरो बिनि उनावहाय जयगलखौ बेखेवदों जोंहा जोंनिनो दीक्षा गुरु मानगोनां रबिराम बसुमतारी रबिराम ब्रह्म आरो बेजों लोगोसेनो जोंनि मावसोम बादाखौ बेखेवदों जोंनि गोजौ फरायसालि अर्थात माइदांस्रि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां फैलाव दैमारि आफाया आरो बिनि उनावहाय अजय दैमारि आफाया बेखेवदों बादा भक्त बादा बेबो जोंहा जानानै थांबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जामुंसालिखौ बेखेवदों पल्लबी बसुमतारी नार्जारी। बिथाङा जाहैबाय उत्तर कलाबारि गाव पन्चायतनि आफादगिरि। दा जोंनि खामानिया लासै लासैनो आवगायगासिनो दङ आरो जोङो सरकारनि जिथुनाखि SOP बेखौ मानिनानै जों गेसेंबाबो खालायगोन। इसिबांनाखि भक्त आइ बाबामोन नुजाफैनांगौमोन बेयो एसे गेसें जासिगोन। अब्लाबो जोङो बे बोखावजायै सनितपुर डिस्ट्रिक्टखौ गासै जोङो 22थि सनितपुर जिल्ला बोखावजायै ब्रह्म धर्म आफाद, 12थि सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म आइजो आफाद, 19थि सनितपुर जिल्ला बोखावजायै लाइमोन आफाद आरो बेजों लोगोसेनो जोंहा गहपुर आन्चलिक 47थि आन्चलिक ब्रह्म धर्मनि आफाद आरो 11थि गहपुर आन्चलिक ब्रह्म धर्म आइजो आफाद आरो बेजों लोगोसेनो जोंहा लाइमोन आफाद 31थि बे आफादा जाफुंनानै थांगोन। जों आसा खालायो पुर्ण परब्रह्म जोंमा गुरुनि अननायजों बे आफादा जाफुंसारगोन आरो जाफुंसारथों होननानै जोङो आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो इउनाइटेड निउसनि गासिबो रादाब बुथुमगिरि बाबामोननिसिम जोंनि खुंगा 22थि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, खुंगा 12थि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद, खुंगा 19थि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, लोगोसेयैनो 47थि गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफाद, 11थि गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफाद, लोगोसे 31थि गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि दिनैनि बे बोसोरसालिया जथुम्मा गहपुर हालामनि माइदांस्रि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव दिनै 21 अक्ट' गिबि हाबाफारियाव जोंना गिबियाव दंमोन गाहाय फांस्ला बेखेवनाय, बेयो जानानै थांबाय। बेखौ बेखेवदोंमोन जोंनि आलुफारा गाव पन्चायतनि मानगोनां गाहाय आफादगिरि मुस्रिमा बैजयन्ती बसुमतारी आइया दानि बावैसो बेखेवना थांबाय।
बिनि उनाव दंमोन गोसोखां रबिन नार्जारि गोसोखां सायनासालि बेखौबो बे गाहाय सायनासालिखौबो जोंनिनो पुब सैदवार जौगाखां मावख'नि मानगोनां मावख'गिरि मुस्रि रानादिप चुटिया बाबायाबो बेखेवनानै थांबाय बिनि उनाव दंमोन रुंसारि आनन्द नार्जारि जामुंसालि बेखौबो जोंनि उत्तर खराबारि गाव पन्चायतनि मानगोनां आफादगिरि मुस्रिमा पल्लबी नार्जारि आयाबो बेखेवनानै थांबाय बेनि उनाव दंमोन गोसोखां रुंसारि तिलेश्वर बसुमतारि मावसोमबादा बेखौबो जोंनि माइदांस्रि गेजेर गोजौ फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि मुस्रि फैलाव दैमारि बाबायाबो बेखेवबाय बिनि उनाव दंमोन रुंसारि रन्जित ब्रह्म थान्दिबादा बेखौबो माइदांस्रि गेजेर फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि मुस्रि अजय नार्जारि बाबायाबो बेखेवनानै थांबाय